माथो सिथ्ला लामाखौबो आं दाहालागै सिबाखै सिबनि दं। मोस्रोम आगै आयो दे मोनासिगोन सिथ्ला लामाया सिबदो। नै सिबनो नागिरखादों र' आङो। दे होनबालाय सिबदो। मादैसो माथो। ओं मोस्रोम नोंसानियाव लाइमोन आब'आ दङ नामा? मा बुंनो आं दा लाइमोन आब'आ जोंखौ बुंना दोनखादो जोंहा आइया जुदि आंखौ नागिरनो फैबा गैया होनहरदे होननानै। दा आं मा होननो? मा जाखो मोस्रोम बुंनाय दंना गैया? मादै गैया फैयाखै जोंहानियाव। मायो नोङो ओरैनो बुंदोंना? दोङो नोंसानाव न' आं मिथिगौ। गैमारालै मादै गैमारा। बिबारि आबाव बिबारि ओजों फैलाय। मादैसो माथो मा बुंनो आं दा? बिबारि नोंसानाव लाइमोना दंमारोना गैमारा? देनाय सैथो बाथ्राखौ बुंमारनाय। मा बुंनो आं दा मिसाखौबो बुंनो बोरैबा मोनलाय लाङो माथो। दंमारोना गैमारा बुंनाय। गैया मादै गैया। मा लाइमोन आब'आ न'आव गैया नामा? अबाव थांखो होनबा? आंनि फिसा नों मानो न'खौ गारना थांमारखो? फैफिन नोङो। अबाव थांखो आंनि फिसाया? नोंसानावबो गैयाबा गामि गंसेयावबो नागिरबाय गैया। आं दा आंनि फिसाखौ अबाव नागिरना मोनगोन? आङो बिबारि दाखालिनिफ्रायनो नागिरगासिनो। अबाव मोनगोनखौ आङो? आइया आंखौ नागिरगासिनो। अबाव थांखो? फैफिन नोङो न'आव। बेखौनो आं मा सानगासिनो दङमोन। आफाया नागिराबाबो आइयाथ' नागिरदों आंखौ। आफाया आंखौ अनाबाबो आइया आंखौ अनो। बेखौनो आङो मा सानबाय थादोंमोन। आफाया अना आइयाबो आंखौ अनमारा होननानै। आइनि माथोखौ खोनानानै न'आवसो मा थांनो लुगैखाबाय आङो। नाथाय आं थाङा होनदोंना आं थांखाया। नागिरनो बिफायाबो नागिरनोनो थाङा। आफानि थाखायनोथ' आं न'आव थांनो बायो। आंखौ 200 रांनि थाखाय एसेबां बुयै होखारहरखादो। थेवब्लाबो आंखौ खेबसेबो नागिरनो फैमाराखै आफाया। आइयाल' हारसिं नागिरबाय थादो फाग्लि रखम। आङो दाख्लैनिफ्रायनो फाग्लि रखमनो नागिरगासिनो। जाया लोङानो। आइखौ गाबनाय खोनानानै बोरैबासो मोनबाय आङो। जि जाबाय न'आवनो थांसै खोनालै आङो। नोंसा दादैया मा रखम मानसै? सानसेबो फिसाजोखौ नागिरमारासैलै। आफानि थाखायनो आं रागा जोङो। थाङा आङो न'आव। दालनि एसेबां बुरै बिनानै थालायनानै आंसो मैगं बासिलायनांगौलै। खालि फन रायज्लायनायल' थारलै। दाहालागै हाबाबो जानो रोंलालै। अबावबा ब्लड हाबा जाहैगारबासो सान्थि मोनलायगौमोनलै आङो। रखरा सोर हिज्रा मुवा हौवाखौबा गोसोथोदो दाहालागै लांजालाबो। नै दहायनो लिंनो थांदोंमोन आङो आइया लिंहरदों होननानै। दाहालागै फैमारासैलै। दे बासिखांबायना मैगंखौ नानि? हारसिंनो एसेबां बुरजा मैगंखौ एसेबां थाबै बासिखांनो हायो नामा? दाहालागै बासिखांमाराखै होनबा नोङो? गैलालै आं सारायखौसो जानबोबायमोन। खालि आंखौल' खामानि मावनो होयो आंखौल'। थाब संनो नागिरदोंबा आनैखौबो बासिफैनो होनो हाया? बै सासे हिनजावखौबो रागासो जोंनो ओंखारलै आङो। खामानि मावनो थिनबाबो खामानिखौनो मावनो नागिरालै। बेनिखायनो आं नोंखौनो थिननो गोनां जायो। सोर बाबुआ बोरायखौ गोसो थोना लादों दाहालागै लांजालाबो? एबार जुदि सोरबाफोर नायनो फैयो हरगारगारदोलै आयै। लाखिबाय थानांला। आंबा एसेबां बुरियालागै थाबाय थायाहाय न'आव। आंहा 16-17 बोसोरावनो हाबा जागोन। बिमानियानो दाहालागै हाबा जायाखै। नोङो आरो दानिनिफ्रायनो हाबानि बाथ्रा सानबायानो। मैगंखौ बासिजोब्बाय नामा? बासिया होनबालाय माथो नोंखौनो नेबाय थागोन नामा?
मोजाङै सोंबाबो मा गोरा गोरालै बाथ्राफोरानो गोरा गोरा नङा मा नोङो न'नि खामानिखौनो मावनो नागिरालै नोंखौ मा जोंफोर बिदि आरामसे जाहोबाय थानांगौ नामा वाह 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 फुंनिफ्रायनो एसेबां खामानि मावखायो आङो नाथाय नोंसोर आंनि खामानि मावनायखौनो नुमारालै मावगोन मायाबा खामानि फुंनिफ्रायनो फनावल' बिजि हाबा हरगारगारदोलै आयै हाबा माखौथ' एसेबां बुरियालागै लाखिबाय थायोलै न'आव ओइ गथ' सोमागोन दानो नोंखौ हा आंनि खिबुखौ जा नोंखौ दानो नङा माथो होनबा थिग बाथ्राखौनो बुंदो गायदेया नोंहालाय माथो दाहालागै हाबाखौनो जानो रोंला हाबाखौ मा जानो होनना जानो हायो नामा मानो हाया सोर हुवा बोरायखौ गोसोथोना लादों नोङो हा लांजायाबो मायाबो नोंखौ जोंफोर बिदि आरामसे जाहोबाय थानो हाया रांखावरि जुदि जोंफोरजों बुंजानो लुगैयाखैबा खामानिफोरखौ मावग्रा दा एसे खामानि नोंसोरनि मथे थारमाने आं जेबो खामानिखौनो मावा आरो न' ओरैनो जयै जाबाय थायो फुङावनो सिखारनानै सिथ्ला लामा गासैखौबो सिबो गोबोरखि गारो बेफोरलाय मा हा बेफोर मा खामानि नङा नामा सिथ्ला लामा गोबोरखि गारनायदोल' जाया रांखावरि नै उसुंदाफोरखौ नायाखै मानो बादामालि खाजोब्बाय लिरनोथ' हायो बेफोर उसुंदाखौनो माबा खुमब्रा रखमसो नुलाय लांबाय लाङो नोंसोरबो आंखौ एसेबां जानाय रखम मोनदोंना थांगोन नै साननैसोनि गेजेरावनो थांनायनि उनाव नोंसोरहानि न'आव खेबसेबो थैबाबो आंनि मोखांखौ देखायनो फैखालालै आङो नों बायदि मानसिया जोंहानि न'आव फैयाबाबो जेबो अरजायालै आब' दहाय आं मादैखौ थगायनानै मा दुखु मोनखादोंमोनलै आंबो मा दुखु मोनखादोंमोन आइखौ गाबनाय खोनानानै दाबो आइखौ गोसोखांनानै मा दुखु मोनगासिनो आङो आब' हामा मोनाबा आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनि नङाब्ला नोङो न'आव थांफिनाखै मानो मादैखौ नुनानै मा दुखु मोनदों आङो जाया लोङा नोंखौनो नागिरबाय थादोंमोन नंगौ र' बाथ्राया नंनाया थांनो सानदोंमोन आङो नाथाय आफानि थाखायनो थांनो बाबाय आङो नोङो खोनायाखै जोंहा आफाया मालाय आंखौ खेबसेबो नागिरनानै थायाखैनो आइनि थाखाय थांनो नागिरदोंमोन आङो नाथाय आफाखौ गोसोखांनाय लोगो लोगोनो थाङासै आङो आब' नङाबा नोङो जोंहानाव दङ होनना खोन्थागोन दे आङो मानो होनबा मादैया नोंखौ बिदिनो नागिरबाय थागोन जाया लोङानो जुदि मादैया उनाव माबा मोनसे जायो होनबानो आब' मा जागोन बेखौनोथ' सानदों र' आङो नङाबा बेबारि नोङो गाबोन खोन्थाहै जोंहानाव दङ होननानै ओमफ्राय बुंबानो जाबाय लाइमोन आब'आ न'आव फैलानो जानायावनो थागोन बिदि बुंबानो जाबाय दे होनबा आङो गाबोन खोन्थाहैगोन दे होनबा दा गासैबो उन्दुदो हरथार जाबाय ओं आब' दे होनबा उन्दुदो आदे मा एसेबां थाम्फै दङ बिसोरोलाय मुस्रि सोङालाफानो सानफ्रोमबो माबोरै बिदि थायो थाम्फैसो अरजा आदिलै मा एसेबां थाम्फै दङ बिदिबा दखन उन्दुलांनाय नङा आङो आइदिलै अरलायबाय थाम्फैया कम्बल सिं माने थाम्फैया अरोलै आरो जि खोमसिखा बोरैबा मोनखाबाय आङो बोरैथ' सोलिनो हायोलै बिसोरो बिदि खोमसि खोमलायै आरो मुस्रि ससे सोङालाफानो बोरै थायो बिसोरो आदै मा जाखो आब' माबा थाम्फै मार थाम्फै दंखायो माथो ओं आब' मार थाम्फै दंखायो जोंहानियाव मुस्रिबो गैया गांसेबो नङाबा सोंनो हागौमोन गांसेबो मुस्रि गैमारा होनबा बेबारि गांसे दङ एकदमबारे जिल्ला गोजा आदै गलायबाय नै गाबोन मुस्रिखौ नायगोन दे बेसेबां जिला ओमफ्राय सुथाबगोन मुस्रिखौ आब' सुथाब जाया एखेबारे फंला फंलि जिखानाय मुस्रियानो गैलालै मा जाबावगोन दा उन्दुखौनो लांनाय नंला माथो खालायखालै सनासो माथो ओरैनोबा दसन फनखौनो खालाया हेलौ सना नोङो आंखौ दिनै एसेबां मिस खालायदोंना सिगां दि फन खालायदो आंखौ दिनै खोनासं थैजाला रायनो थाखायसो कल खालायदो आंखौ आंलाय सानदोंमोन आंखौ दिनै मिस खालायनायखाय सिगां फनसो खालायदो नामा हेलौ मा जाखो हा जेबो जायाखै बुं सना नै दिनै नोंनि थाखाय आंखौ आरोबाव बाथ्रा खोनासंहोलायबाय हाबा जा होननानै आरो बुंबावदों मा आं मालाय जेबोखौनो खामानि मावानो ओरैनो जयै आरामसे जाबाय थायोनो बिदिनो बुहुद बाथ्रा खोनासंहोदो आंखौ दिनै नोङो आंखौ माखाले लांनोबा लांदो दे हिनजावा माखाले होखारहर
ओइ सना होखारहरनो होननानै होखारहरनो हाया आंनि हिन्जावा मायबाफोर दाय मावबासो आं बेखौ होखारहरनो हागौमोन दा जेबोआनो दाय मावाखै आं ओरैनो दाय गैयियावनो बोरै होखारहरनो देनाय मा खालायबावनो दा आङो बोरै होखारनो बेखौनोथ' जादो सना मायबा मोनसे उफाय होदोलै नोङो आंनो सना बिदिबा आंनो मायबा मोनसे उफाय होनांसिगोन नोंनो नङाब्ला नोंजों जेबो जानाय नंलालै आङो जुदि नोंनो जेबो उफाय होला नै बिदिनो न'आवनो सेवना थानांसिगोनलै आङो बिदिनो मायबा मोनसे खायदा बाहायनानै होखारहरनांसिगोन हिन्जावखौ दे मायबाफोर खायदा दंबा हरदो आंनो दा जेबो खायदा उफाय गैथ'आ आंहा दा हराव मायबा मोनसे खायदा दिहुननांगोन आङो हरसेया बेखौनो सानबाय थासिगोन आं दिनै मा खालायनाया हामगोन मा खालायिया हामगोन दे दोनथ' दा सनायालाय मा एसेबां दाउ बिमालै आरो आं बेखौ हाबा लाखांनायनि उनाव आंखौ खम रायखागोनलै बापरे बाप